दुखुनांथाव जाथाय 70 बोसोर पुराना गिर्जा न'आ थांनाय हराव खामनानै बायख्रेबजोब्बाय। उदालगुरि जिल्ला आम्बागाव जख्रा सेन्ट टेरेसा रमान केथलिक गिर्जा खामनायखौ लानानै गोबां सिबियारिफ्रा गोसो गाबखांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मोनानि 10:30 रिंगासो समाव खामदों, नाथाय दायनिगिरिया सोर, बोरै खामखो दासिम जेबो गुमुर गैया। जाथायखौ लानानै ओनसोलनि दैदेनगिरि आरो उदालगुरि जिल्ला बेंगिरिया खौरां लादों आरो नायबिजिरनाय जागोनखौ मिथिहोदों। थारैनो जाथाया दुखु गोनां। गंसे गिर्जाया बोरै खामनो मोनखो? सुबुंफोरनि गोसोआव गोबां सोंथि। नायोब्ला गिर्जानि थिं बाथाम खामनानै गिर्जा न'आ बायो। মানে ইফালে পানীৰ ব্যৱস্থা কৰাত মানে আমাৰ এই ফায়াৰ ব্ৰিগেড গাড়ীখন মাতি দিয়াৰ সত্ত্বেও এই গীৰ্জাঘৰখন মানে তৎক্ষণাতে জ্বলি ছাৰখাৰ হৈ যায়। আমি বিচাৰোঁ যে এই গীৰ্জাঘৰখন যিসকল ব্যক্তিয়ে নাইবা কোনোবা দুষ্কৃতিকাৰীয়ে জ্বলাইছে, যাতে অতি সোনকালে তদন্তমূলকভাৱে বিচাৰি উলিয়াই বিহিত ব্যৱস্থা কৰি লয়, আমি প্ৰশাসন বিভাগীয় কৰ্তৃপক্ষক জনাব বিচাৰিছোঁ। আৰু যাতে এই যিটো কাৰ্য হৈ গ'ল, এই কাৰ্যৰ দৰে আৰু পুনৰ আবৃত্তি আৰু তেনেকুৱা নঘটে, সেইটোকে আমি প্ৰশাসন বিভাগ আৰু আমি ৰাইজক সকলোকে মানে আহ্বান কৰিছোঁ, যাতে এনেকুৱা আৰু কোনো ধৰ্মীয় অনুষ্ঠানত দুষ্কৃতিকাৰীয়ে কোনো আৰু মানে জাগা নাপায়, তাৰ কাৰণে সকলোকে সজাগভাৱে থাকিবৰ কাৰণে আৰু তেনেকুৱা দুষ্কৃতি মানুহক কোনো প্ৰশ্ৰয় নিদিয়াৰ কাৰণে আমি আহ্বান কৰিছোঁ। আৰু অতি সোনকালে ইয়াৰ ওপৰত মানে আমি ভাবোঁ আমাৰ অসম চৰকাৰেই হওক, আমাৰ বিত্তীয় চৰকাৰেই হওক, যাতে তদন্তমূলকভাৱে বিহিত ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰে, এইখিনিকে আমি কামনা কৰিছোঁ। ৰাতি 10টামান বজাত হৈছিলে। কোনেও গম নাপায় আৰু গম নোপোৱাৰ কাৰণে যেতিয়া জুইটো জ্বলি উঠিল, তাৰপিছতহে জুইৰ শিখাটো দেখা পোৱাৰ পিছতহে মানুহবিলাক আগুৱাই আহিছে। ৰাতি আহিছিলে, আমি গম পোৱা মতে অহাৰ পিছত চাই গৈছে আৰু এই যিটো নেকি ফায়াৰ ব্ৰিগেড গাড়ীখন অনাৰ পিছত মানে শেষত নৈটো নুমুৱাই গুচি গৈছে। তো আমি যিমান আছোঁ, আমাৰ ওদালগুৰি অল সান্তাল খ্ৰীষ্টান এছ'চিয়েশ্যন, সান্তাল কাথলিক ধৰ্ম সভা, অসম সান্তালী সাহিত্য সভা, ওদালগুৰি জিলা কমিটি, চেণ্ট্ৰেল কমিটি, সকলোৱে এই ক্ষেত্ৰত আমি ধিক্কাৰ জনাইছোঁ যে কিয় এনেকুৱা হৈছে, আৰু সেইকাৰণে সোনকালে যাতে এই দুষ্কৃতিকাৰীক মানে ধৰিব পাৰে প্ৰশাসন বিভাগসকলে, ইয়াৰ কাৰণে আমি কামনা কৰিছোঁ। হ'ব পাৰে কোনোবাই বিচাৰিছে, কিন্তু আমি ভাবোঁ যাতে পুনৰ আবৃত্তি এইবিলাক আৰু নঘটে। আমি নিবিচাৰোঁ, তাৰমানে আমি শান্তিত বিচাৰিছোঁ। শান্তিটো ঘূৰাই আনিবৰ কাৰণে সকলোকে আমি আহ্বান কৰিছোঁ। কথা হয়, কালি ৰাতি 10টা চাৰে 10টামানৰ ঘটনা এইটো। আমাৰ ফায়াৰ ছাৰ্ভিচো আহি পাইছিলে, কিন্তু তেতিয়ালৈকে যথেষ্টখিনি ডেমেজ হৈ গৈছে। আমি আহিছোঁ আজি, ডিষ্ট্ৰিক্ট এডমিনিষ্ট্ৰেশ্যনৰ মানুহ আহিছে, আমি SDPO আছে ইয়াতে। চ' মই সেইটোৱে কৈছোঁ যে ইয়াতে অলপমান ইনভেষ্টিগেশ্যনটো কৰিব লাগিব ভালকৈ। মষ্টলি বাহিৰৰ যিমান ষ্ট্ৰাকচাৰ আছে ইনটেক্ট হৈ আছে, ভিতৰখিনিহে ডেমেজ আছে। চ' ইলেক্ট্ৰিকেল শ্বৰ্ট চাৰ্কিটৰো কেছ হ'ব পাৰে সেইটো। আৰু যদি কোনোবা বাহিৰা মানুহ বা ব্যক্তি হৈছে, নিশ্চয় ওচৰৰ পাজৰৰ ঘৰখিনি কিবা এটাতো কাৰোবাক হ'লেও স্পট কৰিছে। এনেইতো নাহে চাগে, গাড়ী ঘোঁৰা হওক বা কোনোবা হওক। উইটনেছ বা এভিডেঞ্চ টাইমত ওলাই আহিব ইনভেষ্টিগেশ্যনত। চ' মই এতিয়া স্থানীয় ৰাইজক অলপমান ধৈৰ্য ধৰিবলৈ ৰিকুৱেষ্ট কৰিম। দিছ ইজ ভেৰি আনফৰ্চুনেট যে এনেকুৱা ধৰণৰ ঘটনা এটা ঘটিছে। আমি ইয়াৰ ইনভেষ্টিগেশ্যন কৰাই আছোঁ, কিন্তু আমি এইটো ডাউট কৰি আছোঁ মষ্ট প্ৰবেবলি ইয়াৰ ৱায়াৰিংখিনিও যথেষ্টখিনি জ্বলা দেখিছোঁ। আমাৰ ভালকৈ ৱায়াৰিং ভিতৰত কৰা নাছিল চাগে, তো শ্বৰ্ট চাৰ্কিটৰো এটা প্ৰব্লেম এটা হ'ব পাৰে ইয়াতে। চ' ইনভেষ্টিগেশ্যনে আমাক জনাব। ডিটেইলছ যদি ইয়াত ভিতৰত কিবা এটা পাওঁ, আমি ফৰেনচিক্সলৈ পঠাই দিম। লোকেলিটিৰ গোটেইখিনি আমি কুৱেশ্যনিং কৰিম। যদি কোনোবাই কিবা এটা দেখি পাইছে বা তেনেকৈ ডাউটফুল, আমি এইখিনি কৰ্ণাৰ কৰি ওলাই দিম। যিও ৰিজন আছে এইটো পুলিচে উইদিন 1-2 ডেইজ আমি কিবা এটা আপোনালোকক ঠোচকৈ ক'ব পাৰিম। এতিয়াৰ কাৰণে জাষ্ট আমি পাব্লিকক কম ধৈৰ্য ধৰিবলৈ, আমি যি ৰিজন আছে অতি সোনকালে আপোনালোকক জনাব পাৰিম। ধন্যবাদ। এই আমাৰ অঞ্চলত এনেকুৱা হিংসাত্মক ঘটনা যিটো এইটো ঘটি থাকে, যোৱাবাৰো এনেকুৱা ঘটনাটো হৈছিল, কিন্তু প্ৰশাসনৰ ফালৰ পৰা আজিলৈকে এইটো একো ব্যৱস্থা লোৱা নাই, ৰাইজে দাবী কৰে। এই ক্ষেত্ৰত কি যোৱা বছৰ ইনচিডেণ্টটো মোৰ নলেজত নাই, মষ্টলি আনফৰ্চুনেট হ'ব। বাট মই ডিষ্ট্ৰিক্ট
এডমিনিষ্ট্ৰেশ্যনৰ ফালৰ পৰা আপোনালোকক সেইটোৱে জনাম যে আমি 24/7 আপোনালোকৰ ছাৰ্ভিচৰ কাৰণে আমি ট্ৰাই কৰি থাকোঁ, কিন্তু কেতিয়াবা এনেকুৱা হয় ইনফৰ্মেশ্যন আহোঁতেও অলপমান দেৰি হয়। এতিয়া ধৰক কালি ৰাতি 10:30 ঘটনাটো ঘটিছে, কিন্তু আমালৈ ইনফৰ্মেশ্যনটো পাওঁতে অলপমান দেৰি হৈছেগৈ। এতিয়া ইনফৰ্মেশ্যনটো ইমানেই চেঞ্চিটিভ বস্তু, আপুনি 5 মিনিটত 10 মিনিটত যদি দি দিয়ে, ফায়াৰ ছাৰ্ভিচে যদি 10 মিনিট আগত আহি পায়, তেনে ডেমেজখিনি যথেষ্ট কম হয়। কিন্তু এনেকুৱাও হয় যে মানুহখিনি তেতিয়ালৈকে চাগে শুই গৈছিলে বা খবৰখিনি পোৱাত অলপমান দেৰি হয়, চ' ডেমেজটো অলপমান বেছি হয়। এতিয়া স্থানীয় ৰাইজে যদি সেইখিনি মানুহত ইয়াত ওচৰত থাকি পেলাই যদি ইমান ডাঙৰ ঘটনা এটা যদি বাহিৰা মানুহে যদি কোনোবা কৰিছে, তেওঁলোকক যদি কোনো দেখা নাই, কোনো গাড়ী অহা দেখা নাই বা কোনো মানুহ অহা দেখা নাই, যদি কোনো উইটনেছ নাই, কোনো এভিডেঞ্চ নাই, ইমান এটা ডাঙৰ এটা ওদালগুৰি যিমানখিনি ইমান মানুহৰ মাজত কোনোবা এটা কালপিট বুলি তাক উইথাউট এভিডেঞ্চটো আপুনি ধৰিব নোৱাৰিব। চ' স্থানীয় ৰাইজৰ আৰু উইটনেছ আৰু এভিডেঞ্চখিনি আমাক লাগিব, তেতিয়াহে একশ্যনটো ল'ব পৰা যায়। কিন্তু এনেকুৱা হ'ব পাৰে আনফৰ্চুনেটলি যে মানুহখিনিও স্পট কৰিব নোৱাৰিলে, ইয়াতো কোনো এভিডেঞ্চ তেনেকুৱা ধৰণে দেখা নাই, গোটেই জ্বলি বুলি শেষ হৈ গ'ল, ফৰেনচিক্সো ক'ব পৰা নাই। চ' তেনেকুৱা ধৰণৰ এটা আনফৰ্চুনেট ছিটুৱেশ্যনত এইটো হ'ব পাৰে যে এই কেছটো ছল্ভ কৰিব পৰা নগ'ল। চ' যদি 5টাত এনেকুৱা হৈছিলে, আই ৰিগ্ৰেট ডেট এনেকুৱা আনফৰ্চুনেট বস্তু এটা হৈছে, কিন্তু আমি আপোনালোকক ইছ্যুৰ কৰিছোঁ যে আমি পূৰা চেষ্টা কৰিম। যদি কোনো বাহিৰা ব্যক্তি বা কোনোবা এলিমেণ্টে কৰিছে, আমি তেওঁক ধৰি ল'ম, চিন্তা কৰিব নালাগে। থেংক ইউ। सोरबा बिथाङा सावनानै होना गालांबाय बा माबा मोनसे खालामनानै बेयाव खामनानै सायहांगा जालांबाय दा नोंथाङा फैनानै बेयावनो खबर लाना फैदों मा बुंदों? आच्छा, बे जिथु जाथाय जाबाय झक्रा सेन्ट मेरिज बे मोनसे केथलिक मण्डलि एबा चार्च, सेन्ट टेरेसा केथलिक चार्च, बे जिथु गिर्जा न' प्राय 70 years जानाय गिर्जा न', बे गिर्जा न'खौ थांनाय मोनावहाय सोरबा गाज्रि मानसिया बेखौ सावनानै फोजोबस्रांबाय, सिलिंखार खालामबाय। बे जोबोद दुखु गोनां बाथ्रा जाबाय। दा बे जाथायनि बेलायावहाय जोंबो बर' बाप्टिस्ट कनभेनसन जानानै जोबोद दुखु फोरमायदों। जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय बेबायदि जाथायफोर जानायखौ जों माब्लाबाबो हास्थाया एबा इच्छा खालामा, नाथायबा बे जालांबाय। दा बेनिखाय जोंफोरो बेखौनो सोंखारिदों, जाय दुस्त मानसिफ्रा बेबायदि खामानिखौ मावदों, बिथांमोना साननांगोन आरो सोलायनांगोन बेबायदि आखुफोरखौ। जों दानो बेखौनो बुंनो हास्थायदों दि जोंनि उदालगुरि जिल्लायावहाय जेब्लायबो बेलेग बेलेग जाथि, बेलेग बेलेग धोरोमनि मानसि लोगोसेहै जोंफोरो खौसेथि थानाय, अनलायनाय थानायखौ जों इच्छा खालामो बर' बाप्टिस्ट कनभेनसननिफ्रायबो। दा नाथायब्ला बेबायदि दुखुनांथाव, बिदि गाज्रि, जोंनि गेजेराव बिदि गाज्रि थासारि सोमजिहोग्रा बेबायदि मानसिफोरखौ जुदि जोंफोरो प्रमानित जायोब्ला एबा फोरमान मोनोब्ला, जों बर' बाप्टिस्ट कनभेनसन जानानै एबा उदालगुरि जिल्लायाव थानाय गासै ख्रिस्टियान फोथायारिफ्रा एबा अर्गेनाइजेसनफ्रा जोङो जोंनि संबिजिताव जेरैहाय जाहा मोन्थाय दङ, गासैहाबो मोन्थाय दङ, बेखौ लानानै जों खिन्थु खोथा बुंनो गोनां बाध्य जागोन। बेनिखायनो जोंनिथिंनिफ्राय बेनो खावलायनाय थायोदि बेबायदि गाज्रि खामानि मावग्राफोर, बेबायदि बेलेग कनस्पिरेन्सि खालामग्रा मावग्राफोरखौ जों सोंखारियो आरो बेबायदि मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, जों बेखौ इच्छा खालामो आरो जों खावलायो। सार, आयेन आफादनिफ्राय माबायदि राहा लागोन? जोङो दायो ख्रिस्टियान क'अर्डिनेसन कमिटि दङ जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव। जोङो गथायसे जानानै जोंफोरो जोंनि डिस्ट्रिक्टनि जिथु जाहा मालिक दङ, अर्थात डिसि दङ, डिस्ट्रिक्ट कमिशनार, जों बिथांनो आपिल खालामनाय जागोन, बावैनो बेखौ हैनाय जासिगोन। आरो प्रहन फारसेथिंनिफ्राय बिथांमोना मा इनिसियेटिभ लायो जों बेयाव सोनारगोन। जोंहा जिहेतु मोन्थाय दङ आरो बिदि समस्याखौ फोसाबलांनाय, सान्थि सम्प्रिति बजायना लाखिनाय गासैहाबो बे दायित्व दङ। बेनिखायनो जोंफोरो डिस्ट्रिक्ट जिथु प्रहन दङ बिथांमोननि गेजेरजों बे समस्याखौ समाधान खालामनो जों हास्थायगोन। थेंक इउ सार। नायनो फैदों, मा बुंदों? नंगौ, थांनाय हरनि प्राय 10:30 बाजायाव झक्रा केथलिक चार्च मोनसे गिर्जाखौ अर सावना होनाय मोनसे खोब मुगैथावना मोनसे घटना जानानै थाङो। दा बेखौ लानानै जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खबर लानो होननानै फैदों। नुफैबाय, खोब माने गाज्रियैनो खामबाय आरो
बिनि सिगां जों बेवहाय फैनानै मोन्थिनो मोन्दों बिनि सिगां बे एखे गामिनिनो मोनसे न'खरनि जिगाब जाबनानै दोननाय माइहुंखौ सावनाय जादोंमोन आरो बे माइहुंखौ सावनायाव जिखिनि गामिनि मानसिफोर दंमोन बिथांमोना बे खामनायखौ नायनो बिथिं थांगौमानिनो फ्राय 10-15 मिनिटसोनि गेजेराव आरो नैबे गिर्जा न'खौ सावना होनाय जादों बे खोब माने मुगैथावना मोनसे खामानि मोनसे जाथाय होननानै जों बुंनांगोन खारन जि जायगायाव जोंनि सोरजिगिरि माने बिथांखौ माने जों हुरन खालामनाय जायो हेवा खालामनाय जायो बेबायदि मोनसे गोथार मोनसे न'खौ सावनानै होनाया मुगैथावना मोनसे खामानि होननानै जों बुंगोन आरो जाय बेक्तिफ्रा बे खामानिखौ मावदों बेखौ जों कन्डेम खालामदों आरो दिनै आम्बागाव ओनसोलाव जों नुबाय बियो गिबि खेब बेबायदि माबा मोनसे अघटन जेखौ जों माने सानफेरा बेबायदि खामानिया प्रथमबार जादों होननानै जों बुंनो थाङा खारन थांनाय बोसोराव जोंहा मोनसे हिन्दी बाखि न'खरनि प्रथम माइ सावना होनाय जादोंमोन बिनि सिगां आरो गय दानना होनाय जादों खननै फिसा फिसा गयखौ दानफायना गालांनाय जादों माइ सावबाय सासे हिन्दी बाखि न'खरनि बिनि उनाव आरो सेकेन्ड टाइमनि थाखाय आरोबाव बे खैदिनमाननि गेजेरावनो मोनसे बर' न'खरनि आरो माइ सावना होबावनाय जादों दा बिनि उनाव जों मोनथिनो मोनो आरोबाव माने सस्त्रपारा ओनसोलाव बिथिंहाय माने माइ जिगाब माने फाननो होननानै जाबना दोननायखौ सावना होनाय जादों आरो मैया नैबे एखेलगेनो मोननै घटना दा बेयावहाय जों एसे जुदि सिङाव नायोब्ला जों नुयो जे माने जोंनि ओनसोलाव मोनसे आनरेस्ट सिचुवेसन एसे दुंदुं हाव गोजोन गैयै मोनसे थासारि सृष्टि खालामनो माखासे दुष्कृतिकारिफ्रा दुथांफ्रा नाजाबाय थानाय बायदि जों नुयो गतिके जाय बेक्तिफ्रा दिनै बेबायदि खामानिखौ मावबाय थादों बिथांमोनखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय बुंगोन जाहाथे बेबायदि गाज्रि खामानि जोंनि ओनसोलाव खोब माने आनरेस्ट मोनसे सिचुवेसन क्रिएट खालामना होनाय बहाबा मोनसे हारिजों गुबुन मोनसे हारि एना एनि नायनो बालायनाय जि मोनसे सोना होनो नागिरदों बा दिनै जिखिनि होबाय माने गिर्जा न' सावनानै होबाय बेयाव धर्मिय मोनसे आरो माने एना एनि नायनो बालायनाय दा बेफोरबायदि सोना होनो नागिरनाय जों एसे नुदों दा बिथांमोनखौ जों बुंगोन जाहाथे बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ जोंनि ओनसोला दिनै मोनसे गोजोन थासारियाव दङ दा बे गोजोनखौ बजायना लाखिनो थाखाय बैफोरबायदि दुष्कृतिकारिफोराबो जाहाथे जोंजों लोगोसे खामानि मावफायो हेफाजाब होयो बेबायदि गाज्रि जोंनि ओनसोलाव थासारि मोनसे लाबोनायनिफ्राय गोजानाव थानांगौ जों बेखौनो खावलायगोन आरो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं खावलायनो नंगोन जोंनि जिथु मिडियानि पुलिस प्रशासन जिल्ला प्रशासननिसिम जाहाथे बेबायदि जाथाया जिहेतु बे प्रथमबार नङा बारे बारे जाबोबाय थाबाय गिर्जा न' सावनायासो बे प्रथमबार खिन्थु बिनि सिगां जे नों माइ सावनाय गय दानना होनाय सोरनिबा जिगाब सावना होनाय बेफोरबायदिया जाबाय थादों दा बेखौ खोब माने खोब गोख्रैनो बे खामानिफोराव जायफोर बेक्तिफ्रा जुरित' दङ बिथांमोनखौ थाबैनो हमनांगौ आरो हमनानै बिथांमोननि मोननांगौ बायदि साजाखौ जाहाथे होयो आरो जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोनखौ लाबोफिननायाव प्रशासनाबो जाहाथे खोब गोख्रैनो मोजाङै खामानि मावो जों बेखौनो खावलायगोन आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनो नंगोन जाहाथे बैबायदि दुस्त' मानसिफोरनि चक्रआव जाहाथे गोलैनानै जों ओनसोलाव जाहाथे मोनसे गोजोन गैयै थासारि खालामनानै लाया बयबो जाहाथे धैर्य सहकारे बेयाव सोर जुरित' दङ आरो माबायदि मानसिया जुरित' दङ बिथांमोनखौ हमनो बिथांमोनखौ माने नागिरनायाव बयबो खोब माने गोजोनखौ बजायना लाखिनानै जाहाथे हेफाजाब मददखौ होलायो आं बेखौनो जोंनि ओनसोलनि मोनफ्रोमबो जाथि जन'गस्ति साफ्रोमबो बेक्तिखौ आं खावलायगोन जाहाथे ओनसोलाव आरोबाव माने गाज्रि मोनसे परिबेखा फैया आरो खोब गोजोनैनो जोंनि नैबेफोर सिचुवेसन जाबाय थानायखौ जों समाधान खालामलांनो हायो बेखौ नोजोर होनानै जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा खामानि मावो आं बेखौनो खावलायो